Hello friends, बरायबाय Bodo Job.info official YouTube channel Orunodoi scheme मा documents नांगौ गोदानाव दा लोगोफोर गोदाना जागोन जानुवारियाव स बेयाव मा documents नांगौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो रेडि थायो गासै 10 लाखनि बारा गोदान फर्म साबमिशन लासिगोन आरो बेयाव नोंथांमोननि राङा हाबदोना हाबाखै होनोब्ला स नोंथांमोना स्क्रिनाव नायदो दायो राङा हाबगासिनो दङ मैया हाबबाय 9 डिसेम्बराव हाबबाय स मैया 9 डिसेम्बर मोनाबिलियाव हाबबाय आरो राङा नोंथांमोना 1250 राङाव एकाउन्टाव सोनाय जाबाय ओके स मा डकुमेन्ट्स नांगोन आरो लोगोसे नोंथांमोना मा क्राइटेरिया नांगौ जायो बे डिटेल्सखौ लाग्रोदो बेनिफ्राय सोरबादि मोननांगौ बे रांखौ बिनि सायावबो आपडेट दङ स नोंथांमोना भिडिअ नाय आरो बे स्किमा जाबाय आसाम गभर्नमेन्टनि स्किम बे स्किमा जाबाय बिटिसिनि नङा थ बे स्किमा जाबाय गभर्नमेन्टनिफ्राय प्रोवाइड खालामनाय सेन्ट्रेलनिबो नङा बे जाबाय स्टेट गभर्नमेन्टनि बेनो जादों अरुणोदय स बेयाव अनलि हिनजावफोराल' मोननाय जायो हाबा जानाय जानांगोन देन बिनिफ्राय माखासे क्राइटेरिया एबा बैसोनि खोथा दङ थ बे बैसोआ जाबाय नोंथांमोननि बैसोआव हमना ला स 18 इयार्स ओके स 18 इयार्स हाबा जाथारनांगौ ना जाथारनाङा बेनिबो बाथ्रा दङ ओके दा गोबाव खालामा जों डिटेल्सखौ नायगोन दा लोगोफोर जों पर्टेलाव फैबाय दा जों बे अरुणोदयनि स्किमनि पर्टेलाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना मोनदोंमोन सिगाङाव 830 फार्स्टनि 2020 आव देन बेनिफ्राय 1000 जाबाय आरो दायो बारायनानै 1250 खालामबाय 250 बारायनानै स बेखौ 1250 रांखौ मैया सोनाय जाबाय ओके देन बेनिफ्राय नोंथांमोना मोनदों जानांगौ जायफ्रा मोनदों कमेन्ट्स खालाम आरो जायफ्रा मोनाखै नोंथांमोनाबो कमेन्ट्स खालामनो हागोन स बेनिफ्राय बिनि एप्लाइआ एलएसि वाइसआव जादोंमोन ओके एलएसि आव आरो माने सासे एमएलए नि समितिनि आन्डारावहाय फैसाखौ सोनाय जायो ओके दा बिदिब्ला स बेहाय एप्लाइ खालामनाय प्रसेसआ सिगाङावहाय BCDC नि थ्रुयै थांदोंमोन बा पन्चायतनि थ्रुयै थांदोंमोन ओके बे मोननैनि गेजेराव थांदोंमोन BTC आवहाय पन्चायत गैया BCDC थायो बेनिफ्राय थांदोंमोन देन बेनिफ्राय आसामावहाय पन्चायतआव थांदोंमोन ओके देन बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट कर्टआव थांनानै बा ब्लकआव थांनानै नोंथांमोननि एकाउन्टआ भेरिफाइ जानानै रांखौहाय सोनाय जादोंमोन देग्लाय नोंथांमोना अनलाइन जानायनि चान्सबो थानो हागौ मानोना 7 जानुवारिनि खोथा होदों 7 जानुवारियाव एप्लाइ जागोन आरो नोंथांमोननि रां मोननाया जागोन एप्रिलनिफ्राय स एप्रिलनि 10 डेट जानाय लोगो लोगो नोंथांमोना रांखौहाय मोनगोन 1250 स बेयाव मा डकुमेन्ट्स नांगौ आरो सोरबादि मोनो जों दानिया नायनोसै फैदो फर्मखौहाय दा लोगोफोर फर्मानो बेबायदिमोन सिगांनिया अरुणोदयआ अफलाइन जादोंमोन नालाय बेबायदि नोंनि नाम एड्रेस बेनिफ्राय गासैबो डिटेल्सखौ बेयाव फिल खालामनानै नोंथांमोना साबमिट होनांगौमोन आरो BCDC आव बा पन्चायत लेभेलाव देन देग्लाय अनलाइन जायोबा मोजां जागोन जाहाथे नोंथांमोना खालामनाय बायदि स बेनिफ्राय बेयाव प्रायोरिटि एबा प्रायोरिटि एबा नोंथांमोननि नाम्बार दङ बेजों मोननांगौ एबा गोनांथि थारनांगौ जाहैबाय नै बेयाव माखासे डिटेल्स दङ दाननो मोना आरो जेरै DSWDY दङ बे मा होननाय जाखो जों नायगोन बे डिटेल्स बेयाव नोंथांमोना टिक मार्क होनांगोन नायबानो जाबाय नैबा दा बेयाव मोनथारनांगौफ्रा जाबाय डाइभर्स जानाय बेनिफ्राय सेपारेट जानाय विड' आरो दिव्यां अके दा बेफोरबादि कोडआव गोलैयोबा स नोंथांमोननि नामखौहाय दाननो हाया नोंथांमोना बे रांखौ मोनथारनांगौ आरो बेखौ नोंथांमोननि थाखायनो बानायखानाय होनजायो दा बेफोरबादि गैजोबैनि थाखायनो माखासे जेनेरेल मानसियाबो मोनफानाय जादों बा होनाय जादोंमोन मानोना माखासे बाजेट टारगेट थायो नालाय स बेखायनो मोननाय जादोंमोन जेनेरेलाबो नाथाय लोगोफोर मोनसे बाथ्रा दङ क्राइटेरिया गोरोबनांगोन जुदि बेफोरबादि दङब्ला हमना ला डिसेबिलिटि पार्सन विड' एबा रान्दि बा नोंथांमोननि माखासे बेफोरबादि गोरोबनाय दङबा स नोंथांमोना मोनगोन आरो बे रांखौ मोनखायो जेबो दाननो हाया देन बेनिफ्राय लोगोफोर स नोंथांमोना बेजों लोगोसे मोनसे प्रुफ होनांगोन जुदि हमना ला डाइभर्स जानाय अफिसियेलि थानाय जानाय अब्ला मोनो देन बेनिफ्राय विड' बा दिव्यां सार्टिफिकेट बेफोरखौ होयोब्ला नोंथांमोननि एकाउन्टआव राङा हाबखायो जेबो दाननो हाया अके देन बेनिफ्राय नोंथांमोना एकाउन्ट नाम्बारखौ मोजां फिलआप खालामनांगौ IFSC कोडखौ मोजां होनांगौ जाहाथे नोंथांमोना मिस्टेक खालामा आरो 10 डेट जानाय लोगो लोगो नोंथांमोननि राङाव एबा राङा एकाउन्टआव हाबनाय जायो अके स नोंथांमोना बे स्किमावहाय रांखौ मोननो हायो देन बेनिफ्राय नोंथांमोना बेबायदि भेरिफाइ जानाय लोगो लोगो स नोंथांमोना मोनगोन आरो बेनिफ्राय नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ मा होनांगौनो बेंक पासबुक नांथारगोन बेनिफ्राय IFSC कोडआ मोजां जानाय जानांगोन बेनिफ्राय डकुमेन्ट्सआ नोंथांमोना आधार कार्ड पेन कार्ड भटार कार्ड हरबानो जाबाय रेशन कार्ड दंबा हरबानो जाबाय बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट जि दङ एड्रेस प्रुफ नोंथांमोना हरबानो जाबाय बेनिफ्राय टिक मार्क होनानै नोंथांमोना हरनांगौमोन आरो स बेनिफ्राय एक्न'लेजमेन्टखौ नोंथांमोना बिसिनानै लाखिनो हायो जाहाथे नोंथाङा ट्रेक खालामनानै नायनो हायो जेब्ला एप्रुभ खालामो जादोंना जायाखै नोंथांमोना अफिसाव थांनानै बेखौहाय सोंहैनो हायो ब्लक अफिस नङाबा DC अफिसाव थांनानै स नोंथांमोना बेखौ खबर लानो हायो आरो जे नोंनिया एप्लाइआ जादोंना जायाखै होननानै स बेनोमोन लोगोफोर दिनैनि स्किमनि आपडेटआ देन बेनिफ्राय गोदान फर्म साबमिट एबा एप्लाइ जायोबा आपडेट फैखागोन 10 जानुवारिखौ नेदो 10 जानुवारियाव 1250 नोंथांमोननि एकाउन्ट हाबगोन गासै 10 लाख अल आसाम केन्डिडेट्स BTC गासैबो बेयाव हाजोबगोन